सांग्रं सालो बुबाग्रा प्रदत किछु देबबर्मा ताई सुप्रीम कोर्ट न हामबाय या फारमानि बिसिंति रेली खालायजाखा अम्पि आमताय अ रेलिओ फाइमानजाखा आमतायनि एमएलए पाथालाल जमातिया टंखा अम्पि तिप्रामथा पार्टीनि प्रेसिडेंट संजय जमातिया ताई वाईटीएफ नि ब्लॉक प्रेसिडेंट देवर्षि जमातियानो खबै अम्पि तिप्रामथा ब्लॉक नि सेक्रेटारि देबसादन जमातिया ताई टीडब्ल्यूएफ प्रेसिडेंट कलिजा कलैजो खबै जुदा जुदा आदंरक अ सालो बुबाग्रानि खाकप्लाया चबानि बागिनि रेगल काहाम मानो हनै हामबाया फमै बाक्सानो बस्कांनि सालो बिन लामातैनि यकमुं माननाय हनै खातंलाय हिमबत खलायले मानि नगजाखा मांप्लिओ सकां हामबाया फानाय ते खुलुमंया फानाय चिनि बुबाग्रानो चिनि हा बुबाग्रानो जों साइमाखा मियाफुरो चिनि सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया खायसे जजमेंट रिखा बा वार्डिक रिखा जे चिनि तिप्रामथानि फेभारो जे बीसी इलेक्शन कंडक्ट खायना बागै स्टेट गवर्नमेंट ऑफ डायरेक्शन रिखा दायित्व बीसी इलेक्शन साथे साथे टीटीएडीसी इलेक्शन ऑफ खाई पाइनायनि बागै खायसे डायरेक्शन रिखा बनि बागै जों बेलाय बेलायखौनो खा तंथकजक दिनै ते बुबाग्रानोबो हामबाय मायाफाव कारण बुबाग्रानि चाइतक मुंबाय पहिला सिगां हाई कोर्टआव केस खायखा बनि परै सुप्रीम कोर्टआव बुबाग्रा पिटिशन खालायरिमानि बागै दिनै सुप्रीम कोर्टनि जे फाइनल जजमेंट कखा जे चिनि तिप्रामथा जे बुबाग्रा जे इलेक्शननि बागै जे केस फाइल खायबिनि आबो सक्सेस जोंखा आबोनो जों हामबाया फाना बागै बुबाग्रा ते सुप्रीम कोर्टनो हामबाया फानानि बागै जों दिनै चिनि अम्पि ब्लक कमिटि बाय लुवाजि जाक जों हामबाया फाना बागै दिनै रेली पान्डा संसाजाक दंगर जागा जत्त चिनि आमचाइनि लुकुरक फाइसक फाइजाक बेलाके खा फुरजाक बेलाके खा तंथकजाक बुबाग्रा न काइसनो हामबाया फामानि लगे लगे जों सुप्रीम कोर्टनोबो हामबाया फारो हाइबानो स्पेशली बुबाग्रानो हामबाय माया फामानि खाय जों साइमानो जे प्राय 10 बोसोर काइथांखा जोंनि बीसी इलेक्शन खायजागिया बीसी इलेक्शन खायनायनि काइसा एज पर द इंडियन कन्स्टिट्यूशन 5 years अंतर अंतर पाइखांखानो इलेक्शन मा खायो अब मैंडेटरी फियाबाबोनो राज्य सरकार कन्सपिरेसी खायमानि बिसिङो जोंनो डिप्राइभ खायतंगा बीसी इलेक्शन खाया गोबां मानिनो 3 टायर पंचायती राजनि जे इलेक्शन होंदी असेंबली इलेक्शन होंदी निने पार्लियामेंट्री इलेक्शन होंदी निने म्युनिसिपैलिटी ने इलेक्शन होंदी जो तो इलेक्शन खाइपे के फियाबा सुनो टीटीएडीसी एरिया अंडर जे बीसी 587 बीसी तंगमानो खाय डिप्राइभ खायतंगो 2021 बीसी इलेक्शन खायना तंगमानो आबनो खायागै दाबो 2026 जों तंखा दैट मीन्स almost 10 years क्रॉस खायथांखा तारमाने जों तिप्रासरक डिप्राइभ ओ हासा काव तिप्रासरक जे संविधान न जों मानै तंगमानि आ संविधाननि रायदनो बंग खायगै राज्य सरकारक जोंनो इलेक्शन खायागै तिप्रासनो सुसन खायमानि आबो तिनि प्रमाण मानजाखा इंगे तिनि बीसी इलेक्शन नि बागै सिसों जबा मा खायो आंदोलन मा खायो केस मा खायो एक्चुअली अबनो कोनो केस खायनानि दरकार सिगरै राज्य सरकार 5 बोसोर परेखन आबनो निनि बीसी इलेक्शन खायनानि मैंडेटरी बा बाउंड फियाबा ब्रक खायलिया तारमान तिप्रासरो सबका साथ सबका विकास लो नाय फुबुखु बायसिमि सावो अ जागा किन्तु सामुंगो नुकजाखा सबका साथ सबका विकास और खरै तिप्रासरो केबले बिनासं थं आलकानि जनरल एरियानि बरल केबले विकासं थं आम हाय काइसे मेसेज बा लुकुरक जतन नुगै तंगु आइनि बागै बुबाग्रा लाख लाख कोटी कोटी खरच मा खायगा अब सुप्रीम कोर्ट केस खायना बागै खरकसा सुप्रीम कोर्ट हियरिंग खायनो निखानो 50 থেকে 60 लाख नांगो निनि रेपुटेड एडवोकेट नो वाइसा हियरिंग खायनो बागै आसक काइसे हियरिंग नो रां आसक गोबां नांगौ इंगे बुबाग्रा रांगैसि तिनि मायागा रांगैसि बरां पैसा तंगो बायसिबो चिनि बागै फाइट खाय तंगो आबनि बागै जों तिनि बेलाय खा तंथकजाक ताबक जों रेली चिनि अम्पि पुरा अम्पि टाउन जों गुरिनाय जत फाइमानजो फायनो हामबाय हायनो हासिनि प्रेस मीडिया नोबो हामबाय